हेल' लोगोफोर हाय लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय आरो जासिहरग्रोबाय। दा दिनै सम मोननायखाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनो होननानै मोजां गाज्रि एसेबाबो शेयार खालामलायनो होननानै नैबे आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनजों नैबे मोख्रा मोखां इउटुबारा दिनै गुरब्ला नुजाफैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ माखासे मानसिनि सायावसो जागोनलै लोगोफोर। माने माखासे मानसिया दिनैहाय नैबे बिक्रम दैमारि सार बिथांखौ बिराद गाज्रि गाज्रि राइट लागासिनो दं नङा होमबा, सोंख्रावलागासिनो दं। दा बिनि फारसेसो जागोन दिनै। दा नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नाय, ओमफ्राय नायनो मोजां मोनाबा स्किप खालामनानै ब्लड ओंखारलांबानो जायो आरो। दा दिनैहाय माखासे मानसिफ्रा दिनै बिक्रम दैमारि सारखौ बिराद सैमा फाग्लाफोर सोंख्रावनाय बायदि सोंख्रावलाबायनाय खोनायाखै होनबा नोंथांमोना? दा नुगासिनोबो दं। फेसबुक बोरलाबानो नुयो, इउटुब बोरलाबानो नुयो। माने बिक्रम दैमारि बिथांखौल' माने बिराद सोंख्रावलाबायो आरो। दिनै बिथांमोना मानि थाखाय बिथांखौ सोंनांगौ जादों, बेयाव बिराद गोथौ माने ओंथि हाबनानै दं रायजोफोर। दा बेखौ खोनासं। दिनै बिक्रम दैमारि सारखौ माने ओरैबायदि गिबाय बिथांमोना, माने गिनानै मोदोमफ्रा मावजोब्बाय। सोरबाबा गिनानै हा सुज्रेदलायबाय जानो हागौ, आरो सोरबाबा बिनि गुबै थांखिखौ नुहुरनानै मा जादों, हार्ट एटाक जालाबायनो नागिरदों जागोन आरो। ओरैबायदि घटना लोगोफोर। दा दिनैहाय सोर सोंख्रावलागासिनो दं बिथांमोनखौबो आङो बुंखानोसै एसे लोगोफोर। दा एक नम्बराव जाहैबाय प्रमद बर' बिथां, बिटिआरनि CM। आरो 2 नम्बराव जाहैबाय इउजि ब्रह्म बिथां। आरो 3 नम्बराव जाहैबाय मा होनो बै रन्जित बसुमतारी। आरो 4 नम्बराव जाहैबाय नैबे उरुपदेब बिथांजों माने बिटिसिखौ थेम सिफायजानो नागिरग्रा राजिब नार्जारि बिथांमोन। दिनै बिथांमोन बायदिया ओरैबायदि गिबाय, माने ओइ जोंनि ओंखाम भागखौ जाफैसिगोनलै बिक्रम बिथाङा, नंखायनो जोङो साबधान जानांसिगोन। साबधान जायाबा जोंहा एकदम खियानो गैला होननानै माने ओरैबायदि सोंख्रावलागासिनो दं। खिन्थु बिथांमोननि थाखाय बे सोंख्रावनाया बिराद बिपद, मिथिबाय रायजोफोर। मानो बिपद बेखौबो आं खिथानोसैलाय। गामियाव मोनसे बिपद जानोसैबा बै सैमा बांग्रायानो हक, सैमा बांग्रायानो हक, माने बिराद रोनावलाबायो गिथाव बाथाव हरफ्राव होनलायनो रोनावलाबायो। आरो बै हाग्रानि मैफ्राबो जेनेबा गामिफ्राव बिपद जानोसैबा माब्लाबा समाव गामियाव फैनानै जेनेबा रोनावलाफैयो मैफ्राबो, नङा होमबा? थिग बेबायदिनो जागासिनो दं। दिनै बिपद जानोसैबासो मासे सैमायाबो सोंख्रावो, हब्रायो, रोनावो, आरो माखासे बै हाग्रानि जिनिसफ्राबो बायहेरायाव फैनानै बायदिसिना घटना जालाफैयो। थिग बिदिनो जागासिनो दंलै नोंथांमोन। प्रमद नोंथां, बन्दु, नोंथांमोना बिदि होनलाबायनायखौ गारदोब्रा फाग्ला थुस। बिदि बखिलाबायनानै बोरै जानांगौ जाखो? दिनै नोंथांमोना जेरखम बायदि बखिगासिनो दं, सोंगासिनो दं, बे नोंथांमोननिनो एकदम गन्थं हास'नानै लानायब्रा फाग्ला। बेखौ मिथिया नोंसोरो? दा मानि थाखाय होनना बुङोबा दिनैहाय बिक्रम दैमारिया सोर? बिथाङा जाहैबाय जोंनि बर' जाथिनि बर'नि थै दं बिथांनाव। दिनैहाय एकदम माने बर' जाथिनि थैया बेनाव आथाल दं आरो। दा नंखायनो बिथाङा दिनै बर' जाथिनि फारसे साननो रोंगौ, सिन्था खालामनो रोंगौ। दिनै नैबे बर' जाथिया नैबे लामायाव मा जाबोगासिनो दं, ओमफ्राय जानो थांगासिनो दं। दा बिनिखायनो बिक्रम दैमारि बिथां सारा मा खालामदों दिनैहाय, जोंनि जाथिनि थाखाय, बर' जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर बान्दो जानानै दं आरो मा। बे बान्दोआ नर्माल नङा, जानला मोनला बान्दो नङा बियो। बे बान्दोखौ हाजारखि बैसाग दाननि मा होनो दै जावरिनायानो फैथों, अबेबा गेटानो बायना फैथों, अबेबा आथाल साइक्लनफ्रानो फैथों, अब्लाबो बे बान्दोखौ सिफायनो हाया। ओरैबायदि गोरा बान्दो। आरो बबेबा खेथ्रआव जुदि बायनो नागिरोबाबो मा खालामो बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा, नों एसे आं एसे बै एसे, माने बयबो अन्थाइ थरफा गारहैनानै
माने खोसिननानै बे बान्दोखौ मजबुत खालामगासिनो आरो दा बे बान्दोआ जिन्दिगियावबो बाया नोंथांमोना बै खदाल गेदा लानानै एकदम जावफुफैबाबो नोंथांमोननि खदालासो फेहे थाल्ला थांलाबायगोन आरो रुवाफोरजों देफ्रुफैबाबो मा जागोन गायथिफोरजों जावख्लाफैबाबो थाल्ला थाल्ला माने ओरैनो बायला लांजोबगोन आरो बेखार ओरैनो खस्थ' जागोन नोंथांमोना बिनिखायनो नोंथांमोना एकदम बिदि सोंख्रावलाबायनाय रोनावलाबायनाय हुदाखौ बारहोदो गाज्रि सम सफैगौ नोंथांमोना बिनिखायनो माने बे रोनावनायखौ गारोबा नोंथांमोना एसेबाबो सेफ जानो हागौ नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखादो रायजो राजा नोंथांमोनाबो खोनासंनानै लाखा बेफोर सल'फोरखौ मालाबा समाव बिराद दरखार जागोन बियो आरो बायसान्सआव जुदि बै बान्दोआ बायनांगौबा मिथिबाय एकदम सेस दंस' जागोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिनिखायनो बे बान्दोआ बायनो रोङा दा नोंथांमोन बायदिया दिनैहाय बिक्रम दैमारि बिथांखौ एकदम खुलुमफैनांगौसो ओरैहाय जोंना गोरोन्थि जाबायलै बिक्रम बाहाय बर' जाथिखौ नोंल' फोथांनानै लाखिनो हासिगोन एकदम खामानिखौ मोजाङै मावदो जों सापर्ट दङ माने जोंना ओरै गोरोन्थि जाबोजोब्बाय मा खालामबावनो जों थाखा फैसानि लबावसो दंब्रा होनलानानै दा बिक्रम दैमारिनि सिखार जाफैनांसिगौब्रा नोंथांमोना फाग्ला दिनै मोनसे जाथिखौ नोंथांमोना गब्र होनानै थेर बेथेर खालामनानै मा मोननांगौ बै नोंथांमोना बे थाइसे थाइनै थाखा जानानै सारा जिन्दगि बरनाम लानाय सारा जिन्दगि रेकर्ड जानानै थानाया नोंथांमोननि थाखाय मोजां जाबाय बिनिखायनो नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामनानै बिक्रम दैमारिनावसो नोंथांमोना दिनै खेमा बिनांसिगौ नङाबा सेस नोंथांमोना ओरैबो गैला नाव गंनैयाव आथिं गानानै दै गेजेराव जब्ब' जाबाय लास्ट पर्यन्त हाय मा जाखोलै जोङो होननानै दा समाथ' गैला बे समाव नोंथांमोननि समा जोब्बाय बेखौनो सिन्था खालामनो रोंनांगौब्रा प्रमद बर' नोंथां आरो UPPLनि दैदेनगिरि नोंथांमोन बांद्राय थगायनायखौ बारहोदो बुन्दुमोन जाथिनि सावनाङो बै बर' हारिनि गाबनाय दुखुफ्रा गासिबो नोंसिनाव नांजोबगोन बुजिनो रोङाबा दिनै बेसेबां थगायबाय थाबावनो नोंसोरलाय दा थगायैनो सेस जाजोब्बाय दिनै बर' जाथिखौ नायनो थाखाय नोंथांमोना मा एग्रिमेन्ट लाबोदोंमोन दा गासिबो गैया खालि थगायनाय नङा होमबा बुन्दु बेनिखायनो दिनैहाय आं होनदों थगायनायखौ गाराबा दिनै बै बर' रायजो राजानि गाबनाय दुखु खस्थ'नि सावा राजबन्धु नोंसिनाव नांनानै सेस जागोन नोंसोर बेखौलाय आं होनखाबाय दा नै नोंथांमोननि एग्रिमेन्टनि उनाव आंहाबो न'खराव साबामोन दा साबायाव गासिबो साख्रि मोनजोब्बाय बै नोंथां होनाय साख्रिया फाग्ला आंथ' नोंथांखौ बिदि साख्रि होगोन माने होनो हागोन सानाखैमोनब्रा माथो सैथोमार आरो बै बर' रायजो राजाफ्राबो गासिबो फाग्ला बे भटार थानायफ्रा जायनाखि भट होनो मोन्दों वान भट वान जबफ्रा गासिबो साख्रि मोनजोब्बाय दिनै मानि आंखालबाव दा नंखायनो साख्रि होखांजोब्बाय नालाय नोंथाङा माथोबाव सिरि जिरायनानै थादो लाब गैला साख्रि होजोब्बाय नालाय गासिबो बर' रायजो राजाफोरनि गाबनाय मिनिनायफ्रा समाधान जाजोब्बाय नालाय माथो दंबावो आरामसे राजा बायदि जिरायनानै जादो होनबाथ' नोंखौ दिनै बयबो मोजां मोनगोन दा थगायसै बुन्दु सेस आरो बै समाव नोंथांमोननि गाबनाया प्रमद बर' नोंथाङा माबोरै गाबामोनलाय नोंथाङा जि दुखु गोनां गाबबायलै सयथिनोबो ओरैबायदि गाबदों नङा होमबा नोंथाङा ससमा ओरै खुलायलायबाय ओमफ्राय मा जाखो बिदि गाबाखै होनबा नोंथाङा आरो बिनिफ्राय मा दंबावो सासे दंबावो बिथाङा मानगोनां एबसुनि दिपेन बर' बिथाङाबो गाबदों नङा होमबा बिथाङाबो मारै गाबलायखो बिथाङा दाना नोरै जालायबाय एकदम दा बेफोरबायदि गाबाखै होनबा नोंथांमोना दिनै नोंथांमोना मानो थाखाय गाबदों आं बिनि सल'खौ खिथानोसै बुन्दुमोन नोंथांमोननि सल'खौ नोंथांमोना मोनथिखागौब्रा फाग्ला बै बिटिआर एग्रिमेन्टआव मा दं मा गैया नोंथांमोना मोनथिखागौ माने बियो जाहैबाय
जोंनि बर' रायजो राजा बर' जाथिखौ थगायनाय एग्रिमेन्ट होननानै नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोना जाथिनि दुखुखौ नुहुरनानै रायजो राजानि खस्थ' गाबनाय दुखुफोरखौ नुहुरनानैसो बै दुखु जागोनखौसो नुनानै नोंथांमोना गाबदोंब्रा फाग्ला फाग्ला नोंथांमोना बेयाव खुसिनि गाबाखै जाथिखौ हाखराव खोख्लैनो हानायनि दुखुखौ नुहुरनानैसो गाबदों नङा होमबा दा नोंथांमोना बेसेबां थगायबावनो दिनै एकदम साकार निराकार होननाय बायदि मोनफा मोनफा माने नोंथांमोना हमजागासिनो दं आरो दा बै समाव मानो गाबामोन दा बिनि सल'खौ आं नोंथांमोननो फोरमायलायबाय बुंदोंमोन दा बेखौबो एसे गोसोआव सोनानै लादो তেনেকুৱা MCLA পৰ্বতজোৰাত আছে আৰু যি মানুহে ৰাইজৰ পিনে চাই পেলাই থু পেলাব পাৰে সেই মানুহে ৰাইজক কেনেকে সন্মান কৰিব কেনেকে মৰম কৰিব जालायबाय नङा होमबा लोगोफोर आरो रायजोफोर प्रमद बर' बिथाङा दिनै हनै मुनमुन ब्रह्म बायद'खौसो होखावलायबाय मानो होखावलायखो फाग्ला फाग्ला गाव गावनो मान सनमान सेस नङा होमबा बियो दा दिनै बर' रायजो राजाफ्रा मानि थाखाय मिटिं खोनासंनो थाङो रायजो राजा नोंथांमोन मिथिया होमबा दिनै माबा मोनसे मोजां मेसेज मोननो माबा मोनसे डेभेलप खामानि मावसिगोन खोमा माबा मोनसे मोजां खौरां मोनसिगोन खोमा साननानैसो मिटिङाव थाङो नङा होमबा आइ आफा रायजो राजाफ्रा दा बेयावनो मा खालामलायखो बिथाङा हनै मुन बायद'खौसो पार्सनेल एटाक खालामलाहैलायबाय फाग्ला फाग्ला बेनो जाहैबाय सिएमनि डायलगा फाग्ला नोंखौ बिदि खोनानानै नोंनि बै गेसाव बे डायलगखौसो रायजो राजाफ्रा खोनासंनो थांबाय आरो मोजां बासन होनानै रायजो राजाफोरनो मा लाबोदों मा लाबोआखै मोजां मेसेज होनांगौआ मुन बायद'खौसो माबा एरग्रांला हैलायबाय फाग्ला फाग्ला नोंथांमोना खालि माने प्रजेक्टआनो मा होनो प्रजेक्ट माथ' नङा सरि माने साबजेक्टआनो सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबा मोनसे होननाय लास्ट पर्यन्त फाग्लाजोबो ओइ गोजौजों मुजुबा गावनि खर'आवनो गोग्लैयो होननाय बायदिसो गासिबो गावसोरनि भुलखौनो मावबाय थायो बिथांमोना नङा होमबा रायजोफोर मानि जानो हागौ लोगोफोर बिथाङा जोंनि मुन बायद'खौ बिराद गोसोआव माने गिना थायो आरो ओमफ्राय गिनानैनो दा माबा मोनसे होननो सानब्लाबो दा बिथांखौ हानहरनानैसो ज्राव होहाबलायबाय नङा होमबा दा दिनैहाय मुन बायद'आलायनो रायजो राजाफोरखौ मुजुदलाजों फाग्ला फाग्ला बिदि जायो थुस सोरबा रायजो राजाफोरखौ बिदि मुजुदलानो हाबाय बायो नामा नोंनो सिन्था खालामब्रा बन्धु प्रमद फाग्ला बै भिडिअ रेकर्डआव सोर मा होनामोन बेखौ एसे खोनासंलाय नोंथाङा बेयाव ओइदिनखालि आंबो दंमोनलै बन्धु एसे गोजानाव दंमोन आङो मानि जोंनि मुन बायद'खौ सासे बे नोंसिनि पिपल सापर्टारा बिराद गाज्रि रायहरदों मिथिबाय ओरैबायदि गाज्रि मानि आं बुंनांगौबा दा एकदम आंहाबो बिराद गिलु-फालु मान सनमाननि खोथा जागोन दा आंखौसो बिदि गाज्रिखौ मानो भिडिअआव लाबोनांगौ होननानै आंखौसो रायट्ला हरगोन माने ओरैबायदि जघन्य भाषाजों जोंनि मुन बायद'खौ रायदों बिथाङा मारै रायदोंबा दे होनथ'ला बे रायनायखौ दा बिदियावसो बिथाङा मुन बायदिनो थुवा होनहरजादों मिथिगौ नोङो दा बेखौनो फाग्ला नोंहा एकदम ज्राव बखिलाबायलायबाय बेबो दानख' नोंनि माबाया लेक्सारा फाग्ला बेफोरबायदि मोनफा नङा मोनफा बुहुलखौ दा मावथारसैलै नोंसोर सानै हयै मिडियायाव ओंखार मिटिंफ्राव थांनांगौबा लेक्सार हैनांगौबा एकदम सिन्था खालामग्रो लिरनानै लाग्रो नटफोरखौ मा होनगोन आङो साना हौवा बिदि भिडिअ लाबोबाय थाबाय एकदम दानख'य एकदम जिर'सो जालांगोन बुजिबाय दा साननो थाङोबा जोंनि मुन बायद'खौ नोंथाङा बिराद गियो नङा होमबा आरो गिनांगोन जोंना मुन बायद' बिराद गोरों मानसि फाग्ला सासे प्रफेसारलाय दा नोंथाङाथ' दिनैहाय खुनु क्वालिफिकेसनानो गैयाब्रा फाग्ला जोंनि मुन बायद'जों जुदि रुजुनांगौबा नोंथाङाथ' पिअ पासल' जोंना मुन बायद'आ बेसेबां फरायनाय सोंसाय दा साननो थाङोबा जोंना मुन बायद'आ नोंखौ पिअनबो लाथाव जायाब्रा रुलाव मानि नोङो मुन बायद'नि पिअनबो मोनबावा मिथिगौ खुनु पिअ पासआ दानि जुगाव साख्रि मोनालै बन्धु नोंखौ सानदोंबा मोनो सानदोंबा दा साख्रि बिनानै नायलाय नोङो मोना जोंना मुन बायद'आ
नों बायदिनिफ्राय रोंसिनखौसो मा लायो पि लायो मिथिबाय होमबानो रुलाव नोंथाङा साख्रिखौनो मोना होमबा बोरै एफा गिदिर गिदिर डायलग होलाबायखो नोंथाङालाय एसे सिन्था खालामनांगौ दा भिडिअ'आथ' अनेक गोलाव जाबाय लोगोफोर दा एसेब्लाबो दोननांसिगोन नङा होमबा दा बिनि सिगां फंसे खोथा बुंबावनो सानदों दा बिथां प्रमद बर' बुंनाय बायदिब्ला माने बिथांनि सिखावा माने गावखौ गारनानै माने बैयाव सिखाव मावहैबाय नङा होमबा सिखाव मावहैबाय दा सिखाव मावबाय नालाय दा प्रमद बर' बिथांनि लोगोआथ' सिखाव मावबाय नालाय दा बैयाव हमजानानै थुलथुब थालथाब होजाबाय रायजोफोरजों नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा मा जाखो प्रमद बर' बिथाङाबो थांगासिनो दं लोगोआ बबाव थांखो होनना नागिरलांगासिनो दं बिथाङा दा बिथाङा लोगो मोनहैबाय बैयाव गावनि लोगोआ थुलथुब थालथाब दामजागासिनो दं आरो धलफोर बायदि नङा होमबा दा बिथाङा थांनानै मा जाहैखो ओइ मानो बुलाबायखो होनना बुंबाय आरो ओमफ्राय सिखाव खावदोंलै बियो ओंखायनो बुदों होनना बुंबाय माखासेफ्रा ओइ सिखाव नङालै फाग्ला दा बु आंनि लोगोसो होननानै जा बादा होलाबायबाय आरो बे बिथाङा दाना मा जाखो बिदि होननायनि बेहायथ' सिखाव खावथारबाय बेस्रा दाना बिथांखौबो रायजो राजाफ्रा दुलदुब दालदाब होननानै राम धलाय होनानै माने सेन्सलेस गोलाव फुथुबाय आरो हायाव दा थिग बिदिसो जाहैगोन प्रमद बर' नोंथां सल'गा मालायनि दायखौ मालाय हानहरनायसो जाबाय नोंना नंखायनो एसे सिन्था भाबना खालामनानै खोथाफोरखौ बुंनांगौ जोंना एबार मा होनो BPF दोलोआ MP आवबो देरहागोन आरो फैगोन 25आवबो माने देरहानानै सरखार दागोन रायजो राजाफोरखौ बिराद मोजां नायगोन एबार मिथिबाय आगोलबो गिलु फालु मोजां नायबोखादों दा नै नोंसिनि बायदि दानि सरखारनि जिर' सरखार जाया जोंना एकदम बिराद मोजां नायगोन गोजोन थासारि लाबोगोन बयनावबो थाखा फैसा जागोन बेखौ रायजो राजाफ्रा सोनानै लाखादो दा दोनथ'बायलै रायजोफोर एसेयावनो